लामाया थिगानो दंथ'? आन्दायाखैथ' जोङो। एखे मोनसेल' लामा ओरै बाय बाय माबाया बाय बाय राइट साइडआव मोनसे थांबावनाय गामोन होनबा बेमोन आरो नै बासो जायो फैजों जों नोंथांमोना ग्रीनलैंड थांनायनि लामा जिहेथु जों ग्रीनलैंडआव थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय था ग्रीनलैंडनि भिउखौ जों देखायफिननो नाजागोन भिडिअनि गेजेरजों लामाया एसे उसुबिदा माने मा होनगोन दायो दैज्लां बोथोरबो नालाय आरो एसेबांद्राय फेसिलिटि जायाखै बिथिं लामाफ्रा थेवबाबो फैजायो खस्थ' खालामनानै फैनांसिगोन उफाय गैया दा ग्रीनलैंड थांनायनि लामा बियो बबेथिं लेफ्ट ना राइट लोगोफोर बे ग्रीनलैंडआ जादों जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ ओमफ्राय मा होनगोन बिथिं गरायसर थांनाय लामा बेथिं मोनफैयो आरो बे राजागर होननाय ओनसोलाव दं आरो राजागर होननाय जायगायाव दं नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दायो जों नै ग्रीनलैंडआव मोनफैबायानो दायो नै नोंथांमोना नुदों ग्रीनलैंडनि नुथाय बिथिं दै बोहैबोदों स्राय स्राय हाजोनिफ्राय बहुद गिदिर दै ग्रीनलैंडनि नुथाय बियो बेसेबा गिदिर दै बोहैबोदों गाइस दायो नोंथांमोना नुगासिनो ग्रीनलैंडनि भिउ बरिया जानानै दं भिउआ नोंथांमोना नुदों दायो ग्रीनलैंडनि भिउ ओमफ्राय नैबे फारसेथिं दै बोहैबोयो ओमफ्राय बै नुहुरनाय हाजोआनो जाहैबाय भुटान थाहैबाय जोंहा भुटाननि बियो हाजोआ बिथिं थाहैबाय बेबायदि ग्रीनलैंडआव बेरायगासिनो दंथारो लोगोफोर दायो जोङो नोंथांमोना नुदों ग्रीनलैंडआव बेफोरबायदि आरो बिराद मोजां अन्थाइबो दङ गेजेर गेजेर ओमफ्राय लोगोसेनो बेफोरबायदि अन्थाइ दङ ओमफ्राय जायगायाथ' गोथांखा गोथांजोंनो बुंफबनाय बिनि थाखायनो ग्रीनलैंड बुङो जानांगौ आंनि आन्दाजाव नोंथांमोना नुदों सारिय'फालियाव माने गोथांजों बुंफबनाय फुरा गोथां मा होनगोन बेखौ थोरि हाग्राजों बुंफबनाय बे जायगाया ओमफ्राय ओरै खाथिजोंनो बोहैलाङो दैमा बोहैलांनाय दङ फ्राय गोदोरानो जायो बे दैमाया ओमफ्राय ओरैजाय सोनाब फारसे जोङो सोनाब आरो सा फारसे हाजो नुहुरो बे हाजो नुहुरनाया जादों भुटान जोंहा भुटाननि हाजो गोलैयो बेयो हाजो लारि नुहुरदों बे नुहुरनाया भुटाननि हाजो गोलैयो लोगोफोर ओमफ्रायथ' नैबेखिनिया जोंनि आसामाव थाबाय बिटिआर ओनसोलाव बाक्सा डिस्ट्रिक्ट खोब मोजां जायगाया बेरायथाव बिथिं थाहैबाय जोंहा दै बोहैलांदों नोंथांमोना नुगासिनो दायो ग्रीनलैंडनि समायना भिउ लोगोफोर बेनो जाहैदों ग्रीनलैंडनि समायना भिउ बिराद इन्टारेस्टिं जायगा खोब मोजां जायगाया
नाथाय जायगायाव बेरायनानै बे मोनसे बुस्थुखौ बिराद नुबाय बेनो जाहैदों प्लास्टिक इउज बेवहाय फैनानै मानसिफ्रा गोबां रोखोमनि प्लास्टिक बाहायफैयो आरो बे प्लास्टिकखौ बिसोर रिटार्नै लांफिननाय जाया आरो डास्टबिनावबो बिदि गालाङा बिनिखायनो बे जायगायाव बहुद प्लास्टिकखौ नुनाय जादों खोब गाज्रि मोनदों गोसोआव बोरैबा मोनसे मोनदों बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो बे भिडिअनि गेजेरजोंनो जाहाथे जायफोर बिथांमोना ग्रिनलेन्डसिम फैयो बेरायनो बिथांमोना जाहाथे प्लास्टिकखौ लाबोब्लाबो बाहायफैयोब्लाबो रिटार्न लांफिनो आरो जाहाथे डास्टबिनखौ इउज खालामो बेखिनिखौनो खावलायो आं बे भिडिअनि गेजेरजों मानो होननानै बुङोब्ला प्लास्टिकआ सेवनानै थाङा जों बयबो मिथिखागौ खोब मोजां इन्टारेस्टिं जायगा नोंथांमोनाबो मालाबा सानसे सम लानानै फैबानो जाबाय ग्रिनलेन्डआव बेरायफै ग्रिनलेन्डनि रियेल भिउखौ नायफैनो हागोन नोंथांमोनाबो मोजांथार मोनसे भिउ बियो नोंथांमोना रियेलाव नुफैब्ला गोजोन मारगोन दा भिडिअआव नुनायनिख्रुइ नै जोंहा ग्रिनलेन्डनि दैमा खाथियावनो दैयावनो ना सारनो नागिरदों ना सारनायखौ नुगोन नोंथांमोना नै नाबो सारो बेवहाय ना सारबाय आइसे ना नाय नाय फैयासै खनसे सारबावसिगोन नायानो फैनो नागिरा थारमाने ओइ नाथुर फैदों नै आइसे नाथुर मोनबाय नैखिनि मोनदों लोगोफोर नाया बारा मोनासै थारमाने खोनथाम सारनायाव मानै नाथुर मोनबाय लोगोफोर जों दिनै ग्रिनलेन्डनि दैमायाव दुगैबाय नै दसे ग्रिनलेन्डनि दैमायाव दुगैबाय लोगोफोर नोंथांमोना नुदों दायो ग्रिनलेन्डनि दैमायाव दुगैबाय लोगोफोर दसे नै बिराद गुसु दैया लोगोफोर ग्रिनलेन्डआव दैयाव अन्थाइ दङ बिराद ओइ गिटारनास मिथिबा फैनोसै ओइ दै बिराद दार जाबायलै बिसै अन्थाइ गोदोर ग्रिनलेन्डआव लोगोफोर ग्रिनलेन्डनि दैमायाव बरिया बरिया लोगोफोर ग्रिनलेन्डनि दैयाव एसे दुगैबाय लोगोफोर ग्रिनलेन्डनि दैमायाव बिराद दैयाबो माने दाहारानो मोजांथार ओमफ्राय दैया एसेबांद्राय गोजों नङा थेवबाबो दुगैबाय जोङो हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै ओमफ्राय खिन्थु बिराद गुसु आरो दैया बै दैमानि बै फारसेथिं बारनानै थांनोसै लोगोफोर दायो ओइ
बिराद बरिया दैया दुगैनो लोगोफोर नोंथांमोनहाबो फैनानै मालाबा इन्जय लानो हागोन दैयाव दुगैनानै एक्सपेरिमेन्ट नायफै माबायदि ग्रीनलेन्डनि दैया बरिया ग्रीनलेन्डआव दंफैयो जोङो दुगैगासिनो दंथारो मादि मोन्दों दायो दुगैनानै नोंथाङा थान्दा आरो दा जोङो गोजाव लांबावगोनसो दा ओइ गोलैबाय सेसखा गोजाव लांसैलाय मा मोदोम नांनांगौ नङा अन्थाइजों नाङालै अन्थाइ बालिजों मोदोमखौनो हाबाय बिथाङा इन्टारेस्टिं बहुद इन्टारेस्टिं लोगोफोर दायो जों माने दुगैगासिनो आरो ना ग्रासलेण्ड माबायाव दैमा दं नालाय बेयाव दुगैगासिनो बिराद मोजां आरो बिराद बरिया नोंथांमोनाबो फै इन्जय खालामफै बहुद इन्टारेस्टिं जोङो दा नोंथांमोनाबो माने जायगाखौ मिथियाबा कमेन्टआव सोहरबानो जाबाय लामा लामा जों खोन्थाहरगोन जेनेबा माथिं माथिं फैनांगौ दायो कमेन्ट खालामहर लोगोफोर जों खोन्थाहरगोन लामाया बबेजों थांनांगौ दायो नै जों दैजों गोजाव लांसै लोगोफोर अन्थाइ गोदो गोदो ओंखारो ओरै बारलांनि जोङो बिराद इन्टारेस्टिं लोगोफोर नोंथांमोनाबो मालाबा फैनानै ग्रीनलेण्डनि दैमायाव दुगैनो हागोन नै बेफोरबायदि लोगोसेनो भिउआबो बिराद मोजां इन्जय खालामनो हागोन आरो बेबायदि आरो माने दैयाबो एसेबांद्राय दायो दाहारद्राय नङा दुगैनो हायो मोजां इन्जयमेन्ट लानो हायो खोब इन्टारेस्टिं नै लोगोफोर दायो माने जों दुगैखांबाय आरो ना बिराद इन्जय खालामबाय ओमफ्राय दायो नै मोदोम फोरानगासिनो आरो ना गोजांबायलै सान्दुंआबो बारा गैला एसे गोजांनायसो मोनबाय माने गोजांबाय लोगोफोर दायो जों लान्चथि थानो लाजियो नै बडिफोरबो गैया नालाय बडि गैया ओंखायनो लाजियो माने जों दिनै ग्रीनलेण्डआव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय लोगोफोर बिराद बेरायबायबो आरो दुगैबायबो इन्जय लाबाय एसे भिडिअखौ बेखिनिखौनो खालामनानै दिनैनि ब्लगखौ बेयाव फोजोबनाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ हरनाय जाबाय लोगोसेनो मोनसे खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर आरो लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालामहर आरो माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामहर थेंक इउ लोगोफोर